मानास माहारियारि पार्कआव 1 मेनिफ्राय मैदेर साफारि दावबायनाया बन्द थागोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि भगबान गामिनि गेलेग्रा फोथाराव सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव 28, 29 आरो 30 एप्रिल सानथामनि हाबाफारि लानानै खुंगा 11थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिदों। फैगौ 30 एप्रिल खालारखालि बाक्सा जिल्ला मावसुमा गौथुमनि जथुम्मा खुंगोन। भारतआवनो गारि बानायोब्ला टेस्लानो भारत सरकारा गनायथि होगोन। पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ खमायनांगौनि थाखाय गाहाय मन्त्रि मदिया गिबि मन्त्रिजों सावरायलायदों। रायजो सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि मुसुलपुराव जिल्लानि सापागुरि विधानसभा बियाबनि सिङाव थानाय माखासे गेलेमु क्लाबफोरनो गुबुन गुबुन गेलेमुनि मुवा बेसादफोरखौ राननानै होदों। रासिया आरो इउक्रेननि दावहाया दिनैसिम 2 दान साननि बांसिन जाबाय, जेराव इउक्रेननि राजथावनि किभआव थानाय रासियाजों सोमोन्दो थानाय जारिमिनारि मुवा इउक्रेन आरो रासियानि लोगोसेयारि सिनायथि सभियेट गोसोखां खाम्फाखौ इउक्रेननि नोगोरारिफोरा सिफायदों। क'क्राझार केन्सार सेन्टाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बरायनानै 1000 आलारि बाथि फोजोंदों। मानास माहारियारि पार्कआव 1 मेनिफ्राय मैदेर साफारि दावबायनाया बन्द थागोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि भगबान गामिनि गेलेग्रा फोथाराव सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव 28, 29 आरो 30 एप्रिल सानथामनि हाबाफारि लानानै खुंगा 11थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिदों। फैगौ 30 एप्रिल खालारखालि बाक्सा जिल्ला मावसुमा गौथुमनि जथुम्मा खुंगोन। भारतआवनो गारि बानायोब्ला टेस्लानो भारत सरकारा गनायथि होगोन। पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ खमायनांगौनि थाखाय गाहाय मन्त्रि मदिया गिबि मन्त्रिजों सावरायलायदों। रायजो सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि मुसुलपुराव जिल्लानि सापागुरि विधानसभा बियाबनि सिङाव थानाय माखासे गेलेमु क्लाबफोरनो गुबुन गुबुन गेलेमुनि मुवा बेसादफोरखौ राननानै होदों। रासिया आरो इउक्रेननि दावहाया दिनैसिम 2 दान साननि बांसिन जाबाय, जेराव इउक्रेननि राजथावनि किभआव थानाय रासियाजों सोमोन्दो थानाय जारिमिनारि मुवा इउक्रेन आरो रासियानि लोगोसेयारि सिनायथि सभियेट गोसोखां खाम्फाखौ इउक्रेननि नोगोरारिफोरा सिफायदों। क'क्राझार केन्सार सेन्टाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बरायनानै 1000 आलारि बाथि फोजोंदों।